Hello everyone. बे भिडिअनि गेजेरजों नोंसोर गासैखौबो आंनि चेनेलाव खेनसे बरायबावनाय थाबाय लोगोफोर। ओमफ्राय दिनैनि भिडिअखौनो माबायदि जागोन माबायदि एसे मिथिखादों आरो लोगोफोर। ओमफ्राय दिनै माने हर आरोना, दिनै हरनि भिडिअ लाबोदों आरो लोगोफोर। माने जों मोनसे जोंनिनो खाथियावनो दैमालु होननायाव मोनसे प्रग्राम जादों आरोना लोगोफोर, नाइटनि। ओमफ्राय जों माने जों गामिनि सेंग्राफोर नै एकदम बहा आरोना। ओमफ्राय नैबिथिं सासे दं आरोना लोगोफोर। ओमफ्राय नैबिथिं गंसे पालसार बाइक दङ, ओमफ्य बिथिं 200 दं आरो लोगोफोर। जोङो माने जों गामिनि सेंग्राफोरजों ज' थांनो नागिरदों आरो लोगोफोर। ओमफ्राय आसा खालामो दिनैनि भिडिअखौ नायगोन जोबजासिम। बिदिबा भिडिअखौ नायबाय थादो लोगोफोर। खर'आव मोनथ'वाखै, औ दसेनि उनाव मोनहैसिगोन। औ औ दा नै अखानायखाय एसे दसे मोनसे मोनसे जों दखान दं आरो मालायनि दखानाव। दा थांसिगोन दसे उनाव अखा। ओमफ्राय बे सेंग्राफ्रा नारब्रा माने फुरा जों लोगोफोर दिनै माने मोसाखावनासो फैखागोन आरो। ओमफ्राय नै बिथिं सासेया नै सासेया थांखुमादों, नै फंबाय दं। ओमफ्राय बेथ' डेन्जार मोसाखायो लोगोफोर बे। ओमफ्राय नैबे डेन्जार मोसाखायो आरोना, मोसानाया बिसिना आलदाखा लोगोफोर। दा देखायगोन आं माबायदि मोसायो, नायबाय था। बिदिबा लोगोफोर डाइरेक्ट होजों लायखानोसै आरो लोगोफोर, नायलांबाय थादो। मस्ती पे आयो आयो चिले आयो आयो चिले, मस्ती पे आयो आयो चिले।